खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव मोनाबिलि समनि बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो अरुण'दय 3.0 मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अन्नानै दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनै अरुण'दयनि 3.0 राङा गिबि खेबनि थाखाय मैयानिफ्राय हाबजेनबाय दे लोगोफोर। दिनै नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव चेक खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0 आव सिगाङाव राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन दै, बिथांमोनाबो जुदि गोदानै 3.0 आव गोदान एप्लाइ खालामदोंबा बिथांमोनाबो नैबे 3.0 आव मैयानिफ्राय राङारि अनसुंथाइखौ मोनजेननो हाबाय आरो आइजोफोरा। जाय बिथांमोना जुदि 3.0 आव गोदानै एप्लाइ खालामफिनाखै दे, बिथांमोना मानि बे अरुण'दयनि 3.0 नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हानाय नङा। गोबाङानो सानदोंमोन बिटिआरआव अरुण'दयनि जि राङारि अनसुंथाइ आइजोफोरनि, बे अरुण'दयनि राङारि अनसुंथाइखौ मोननाय नंला सानदोंमोन। नाथाय मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिटिसिआव फैनानै मैया गिबि खेबनि थाखाय अरुण'दयनि 3.0 नि राङारि अनसुंथाइखौ सोजेननानै होबाय, अर्थात बेखेवजेननानै होबाय दे लोगोफोर। बेवहाय जोंनि बिटिसिआव अर्थात बिटिआरआव बेसेबांजोन आइजोफ्रा मोननो हागोन नै बेवहाय बिथाङा फोरमायनानै होखाबाय आरो बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजोंबो बेखौ पस्ट खालामनानै होदों दे लोगोफोर। बेवहाय 4 लाख मानि 4 लाख आइजोफोरा बेवहाय बिटिआरआव अरुण'दय 3.0 आव राङारि अनसुंथाइ मोनजेनबाय आरो लोगोफोर। जाय बिथांमोना दि एप्लाइ खालामदोंमोन दै, बेनिफ्राय बिथांमोना मैया 12 तारिखआव नैबेयाव डेटखौ होखादों गाहायाव, मैया 12 तारिखआव गिबि खेबनि थाखाय बिथांमोना डिसेम्बरनि 12 तारिखआव अरुण'दयनि 3.0 नि राङारि अनसुंथाइखौ सोजेनबाय आरो लोगोफोर। दानिया जाय बिथांमोना बे अरुण'दयनि 3.0 आव एप्लाइ अनलाइन खालामदोंमोन बा अफलाइन खालामदोंमोन, बिथांमोना गाव गावनि एकाउन्टआव थांनानै चेक खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो जुदि नोंथांमोना दासिमबो गावनि एकाउन्टखौ चेक खालामनानै लायाखैब्ला थाबैनो चेक खालामनानै लादो लोगोफोर। बे अरुण'दयनि 3.0 नि राङारि अनसुंथाइया महिला आइजोफोरनाव हाबजेनबाय दे लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बेबायदिनो अरुण'दयनि 3.0 नि गोदान जुदि आपडेट फैयोबा बा गोदान एप्लाइ फैयोबा आं नोंथांमोननो फिन आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो नाजागोन। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।